सासे मानसिनि थांनानै थानायनि जिखिनि मोनसे केरियार आरो प्रफेशन बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय माने सोलोंथाइया मदद खालामो आरो गुन गोनां समाज मोनसे मोननांगौनि थाखाय सोलोंथाइया मदद खालामो। बेनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै सोलोंथाइखौ गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बेबायदि हाबाफारि लानानै गोबाव सम खामानि मावबोबाय। सोलोंथाइया सासे मानसिनि गासैबो बिथिंनि जौगानांगौनि थाखाय गोनांथार बेखौ गेदेमा सुबुंफोरा बुंलांदों। जे सोलोंथाइखौ लानानै सासे मानसिनि मेन्टेल हेल्थ आरो फिजिकेल जिखिनि मोनसे डेभेलपमेन्टनि बाथ्राया बेवहाय हाबनानै बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेयै बरमा गुदि बर' थुनलाइ आफाद जथायै देग्लाय 2022 मायथाइनि SSLC आनजाद लोगोसे HS आनजाद साइन्स आर्ट्स आरो कमार्स बेवहाय उथ्रिसारनानै सेथि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ दिनै जथाय बरायनाय हाबाफारि लादों। थारैनो बे हाबाफारिया बाख्नायथाव हाबाफारि जादों आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बरमा गुदि जे बर' थुनलाइ आफादनिसिम आङो रोजा रोजा साबायखरखौ बावदों। आं मिजिंथिदों बिथांमोना बेबायदि हाबाफारिखौ इयुनावबो कन्टिनिउ खालामबाय थागोन। मानो होनोब्ला सोलोंथाइया सासे मानसिनि गासैबो बिथिंनि जौगानांगौनि थाखाय गोनांथार बेखौ गेदेमा सुबुंफोरा बुंलांदों। जे सोलोंथाइखौ लानानै सासे मानसिनि मेन्टेल हेल्थ आरो फिजिकेल जिखिनि मोनसे डेभेलपमेन्टनि बाथ्राया बेवहाय हाबनानै दङ आरो मोनसे हादरनि जे मोजां सिटिजेन जानांगौनि थाखाय जे सोलोंथाइया जोंखौ मदद खालामो आरो बे सोलोंथाइयानो सासे गुड हिउमेन बिं जानांगौनि थाखाय मदद खालामो। लोगोसे आल्टिमेट जेनाखि सासे मानसिनि थांनानै थानायनि जिखिनि मोनसे केरियार आरो प्रफेशन बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय सोलोंथाइया मदद खालामो आरो गुन गोनां समाज मोनसे मोननांगौनि थाखाय सोलोंथाइया मदद खालामो। बेनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै सोलोंथाइखौ गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बेबायदि हाबाफारि लानानै गोबाव सम खामानि मावबोबाय आरो आथिखालाव गुन गोनां आरो आदब सोलोंथाइनि मावथांखिखौ लानानै खामानि मावबाय थादों आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ मोनसे मुभमेन्ट मोनसे बेबायदि मोनसे मिशननि गेजेरजों जोङो लानानै थांनो नागिरदों। थारैनो जोंनि जेनाखि जाखांबोनाय जिखिनि लाइमोनफोर जायफोर दिनै स्कुलाव दङ, कलेजाव दङ, इउनिभारसिटियाव दङ, बिथांमोना हादरनि सासे मोजां गुन गोनां नागरिक जाथारनांगोन आरो बिथांमोना फिजिकेलि मेन्टेलि बिथांमोना फिट जाथारनांगोन आरो बेबायदिनो बिथांमोना गाव थांनानै थानांगौनि थाखाय नैबे मोनसे टाफ मोनसे कम्पिटिसनाव गावखौ सासे कम्पिटिटर हिसाबै दाफुंनो हागोन। जे सोलोंथाइनि जिखिनि मोनसे डाइरेक्सनजों दिनै खारबाय थादों बेखिनि बाथ्राखौ आङो बुंदों। लोगोसे बिथांमोननिसिम आङो कंग्रेसुलेसनखौ आङो बावदों आरो दिनैसो जोंनियाव मोनसे रिपर्ट फैबाय थादों जे जोंनि समाजनिफ्राय लाइमोनफोरनि जिखिनि मोनसे ड्रप आउट बे सेकेन्डारि लेभेलनियानो जाया मानो, बे एलिमेन्टारि लेभेलनियानो जाया मानो, बे कलेज इउनिभारसिटिनि जाया मानो, बे ड्रप आउटनि जिखिनि मोनसे पार्सेन्टेज बियो एसे जोंखौ मोनसे स्ट्राइक खालामदों जे बेखौ जोङो बोरै थारैनो जोङो बिनि मोनसे रिजलिउसन आरो बिनि मोनसे सलिउसनखौ जोङो बोरै खालामनो हायो बेखौ जोङो नायबाय थादों। जे जोङो दिनै खावलायगोन जे गासै बिमा बिफा गासै समाज जोंनि जायफोर लाइमोनफोर बिथांमोनहा ड्रप आउट जानानै जेबो जानाय नङा, ड्रप आउट जानानै इयुनाव दावगालांनो हानाय नङा। ड्रप आउट जानानै दिनैनि नैबे बादायलु मुगायाव ना बिजनेस दैदेननो हागोन, ना गावखौ दैदेननो हागोन, ना माबा मोनसे खारननि थाखाय माबा मोनसे मावनो हागोन बेखौ जोङो नुहुराखै। बिनि थाखाय मा खारननि थाखाय दिनै ड्रप आउट समस्याया जाबाय थादों बेखौ जोङो फाइन्ड आउट खालामनानै मोनसे गोजोनथाव खौरां, BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं।
आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 970 668087 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।